जेबो लाबोना बेजों थांगोन नायगोन आरो ओमफ्राय आङो जि गगा मोनगासिनो गगा मोननानैनो बारा बेसेबां होनो बिनानाव दां गिदिर देरायगासिनो बेहा माबा लाबोगोन बेहा फैसा दंथारो दाहा गैया फैसा र' आरो हेल' गाइसमोन गवा सासेबा देलायगासिनो फैजादों सासेया देलायदों गाइसमोन नों फैसा बेसेबां लेरना आयु उdah थफ्ला नै आंनिया 10 थाखा 10 थाखाबो मोनगोन नोंलाय ओमफ्राय जोंहा फैसा गैयिखायनो जोंहा थाबायोसो ना औ dan semua रावखौबो सिनाया खोमसिसो जोङो दायो गसाइगाव सारियालि मोनबाय नै मोनानि भिउखौ नायनो गोसोखौ टाउना बाजारजों थाङो मालायनाव बिनानै जाबोनायावनो जि रायदों जोंखौ खाजा लानो हायिनि जाजोबथायनि आब' गारजाया दा जाना हो गोथाव दा जाजोबजायो गासिबो साबसिन नुदों नै बेहा Cameraman. Yo. Subdivision police officer ni. Diwali ni sajainaयानो जोबाखै बिसिनिया बारा गोजान गैला मोननोसै जोंहा एक्सप'आव नै नोंखौ खोमसिसो नुयो नै मोनफैबाय जोङो एक्सप'आव जादों र' आं बेगजों देखायनो नैनो र' एक्सप'आव ओमफ्राय नै हाबनायनि सिगांनो फट'सो मा लादों नोङो एक्सप' मैगं मोनो दे जाबाय रेडि केमेरा एक्सन 1 2 3 गो दे जाबाय रेडि केमेरा एक्सन 1 2 3 गो ओमफ्राय नै लोगोफोर जि मोजां उलसि लाबोदों आरोना दाथ' गोजां बोथोर नांखागौ नालाय ओमफ्राय लांफैनो हागोन नै सोरनो नांगौ ओमफ्राय आंनि रायलायनाय भइसखौहायनो खोनायाखै आरोना ओंखायनो आं भइस रेकर्ड खालामनानै होबाय माने इयाव गासिबो इन्दिनि सिफोर आरोना सादोरफोर फानजोबनायमोन ओमफ्राय दाम दंजोबोमोन आरो बेयावहाय माने माबायदि डिजाइनफोर दङ बेयावहायनो मोनहैजोबगोन आरोना सिङावहाय ओमफ्राय बेयावहाय दिन्थिनानै होदों दामफोरखौबो प्राइसफोरखौबो बेयावनो होना दोनजोबदों आरो ओमफ्राय जोङो र' दा सिङाव हाबबा नोंथांमोननो देखायगोन आरोना बांसिनानो इन्दिनि सादोर बिदियानो दंजोबखायोमोन आरो
आब' होननाय बिसोरनो ओमफ्राय नै आंना बयफ्रेन्डआ बेनो नै बर'नि गस्ला कट आर'नाइजों समायदों ओरैबो दं नै मेरला जोंना लोगोफ्रा बैयावसो लादु मा लायाबो नोंनो बेरायनो इन्डियानो जोंहा बे माबा ओरैनो आगर एरनाय गैया माथो 1600 नै सानदों मोजां नायद'नाय नोंसोरखौ नायबाय थादोंमोन इन्दिखौ हाजोबजायो गासिबो माहायनि मादैया क'क्राझारनिनो माबा दंखायो नामा दखान दंखायो नामा दखान मेला जोंनानो बायग्राफ्रा मा लाखो नोंलाय सानदोंना मा होनदों नोङो नैयो बर' जानानै मेगनासो फसायदों माने बर'बाबो आंना फेसनाव नांगौ नालाय बिदिनो मादै रायजोखौ थख्ल'सो नांगौ नायदो मा दं यावबो इन्दि प्लेना गैया नामा प्लेन गैया ना बे दख'नासो दख'ना नङा उलसि बायदिया उलसि ओमफ्राय आं दख'ना सानदोंमोन दख'ना नङा
मेख्ला सादोर जा फोथायबोबाय गासिनो बियो नागिरगासिनो बे बेसेबां मादै गोजौनिया 16 नोंसो उनाय नायग्रायासो लाग्रायासो नायनो आरो हरथारानो मोजां मोनो नायनि बे गुफुरखौ जोमनायलाय आब' आं गुफुरखौसो फसायदों दे बेखौ लालाय बे गल्डेन कालार ना गुफुरावहाय एसे मोजां मोनो आं गुफुरखौसो फसायो जोंलाय मायथो जिरायनांगौ सियार फानो दोननायावनो जिरायबाय आनैया ओंखाम बिसिदों मालाय माबा बानायदों दं बानायदों दे जुखाम जा 이거 잘라. जाबाय सानैजों जादो 이거 반대로 줘. जायाखै गथ'आ जायानो जाबाय इसेखौनो जादो सानैजों जादो 보자. 복권. जाबाय दं खपन 내가 팔. जालानो आं गारफ्लांबाय थानो जादोंलाय मा मोनजादों मालाय बायनो होनाय ना गारजा गरसेबो आं गरसेबो थांहरबायसैलाय आङो जाजोब जायोना गासिबो ना. सिलुबार. बिनि मटर सानायाबो एरख'ना जाजायो गैयिफोरनि थाखाय गासिबो जाजोब जायो. जाबाय गायखेर बारनाय गैया नायसिन बेखौनो नायसिनदों. आब'आ नैबेखौ लाबाय. बेखौ लाबाय. सारायस. बेलाय माथो बे सादोर बेयो आब' ए बे आइसथामा मानि ओमफ्राय आंखौ खेबनोसो फैखादोंना दिनै नोङोलाय नाबि एवनो मोनबायना बेखौहाय नाबि इनस्टल खालामो माने नाबि नामा मादैखौ नै नैबेना नोंसिनि माबाया मादै इन्टारप्राइजआ मालाबा लायगोन र' क'क्राझाराव थांबा आंबो क'क्राझाराव थाखायोमोन बिमासना सेलिब्रिटिसो बेना रिबला हाज'वारि एबार लायगोन र' नैबिदि इन्दि सादोरखौ माथो नोंखौ लादो आब' साजायहैदो आं ना गुरनो लांनोसै बेखौ ना गुरनो हौवा गैया नालाय स्पेसियेल हाबा हौवाजों हाबाया हौवानि आसाम दा नोंसोरखौ खेबबाय थायो आङो आब' बेखौ लांगोन आंहा हौवा गैया नालाय हौवा गैयिनि हाबानि बियो आसाम सिनायबाय नोंसिना मा जानो नागिरदों नोंलाय आब' मा जानो नागिरदों मिस्थि मोनजा माथो दा इयावनो
गाज्रि असायसोने लोगोफोर नै देखायलाय एसे असायसोने नै जोंना आब' लाबोदों गाज्रिखा आब' बोरै लादों बेखौ जोंहा एक्सप'आव थांनाया थिनालि बाजाराव सफैबाय सफैनानै फट' गाखोबाय आरो ओमफ्राय नै साहा लोंनो नागिरदों आरो आब'मोना ओमफ्राय नै फुजा फैना खाङो आयौ लोंलानो लाबो लाबो आंनो दंबावोसो साना आंनिखौ लोंगोन एसे खाब'नाया वाटारखौ नांगोन आइनि लाजिदोंनो ओमफ्राय आङो दिनैनि भिडिअखौबो बेयावनो दोनथ'नोसै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनोसै नै ओमफ्राय आंहा दहाय दखाननिफ्राय आमलाय लादों आब'आ होदों आमलाय नैबे दखानदारनिफ्राय थब खनना लादों बियो बिजायाखैबो